सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय रायजोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थौदो बिदिब्ला जागायलांदिनि आरो भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय जानांगौ बिदिब्ला जागायलांदिनि जोङो बे साननैसोआव खोनाबाय थानो मोनदों गोबां रोखोमनि जाथायफोरा जानानै थांदों खोनानोल' मोनाखै जोङो नुनो मोनदों थ' नैबे मिडियानि गेजेरजोंहाय दा जियानो हक थारैनो बर' आइजोफोराहाय बेबायदि आव-साव जानो थांमारदों नामा बा आव-साव जामारदों नामा थ' जोङो बेबायदि आव-साव जानो नाङा आरो आव-साव जायोब्ला माने बर' जाथिया मा जागोन जोबस्रांगोन थ' जोङो मिथिनो मोनदों आङो मोनसे भिडिअ हगारखादोंमोन जेरावनाखि दावराव देख्रेब नार्जारि साराहाय बेबायदि माने मिडियानि गेजेरजों जोङो बुंलांनायखौ नुनो मोनखादों थ' एक्चुअलि जाथाया जायाखै नङा गोबां रोखोमनि जाथायफ्रा जोंनियावहाय जागासिनो दङ माब्लाबा बर'फोरा सोरजोंबा बेबायदिनो आलादा जाथिजों जिनाहारि जानाय बांगालजों माबाजों बायदिसिना ना गोबां बेबायदि जाथायफ्रा दिनैनिल' नङा गोदोनिफ्रायनो जाबोबाय थानाय आरो दिनैसिम फोजोबनो हायाखै आरोबाव जोङो बेबायदिनो गेजेर गेजेर माब्लाबा बेबायदि माने बर' आइजोफोराहाय गोबांथार गुबुन जातिफोरजों बुथार जायो बा बुथार जानाय जोङो बेबायदि गोबां भिडिअस जोङो नुबोदों आरो फिन खेब जोङो दा नैबे मिडियायाव गोसारबाय थानाय नुनो मोनबावदों फासि नांनानै थैनाय होननानै जोङो बेबायदि नुनो मोनगासिनो दङ एक्चुअलि मा जामारदों मिथिला आरोना थ' गोबां जाथायफोरा जागासिनो दङ दा नैबे मबाइलनि जुगाव जोङो नैबे रायलायनो हायो गोसो बायदि नङा होमबा थ' जोङो जिखुनु नाम्बारावनो रायलायनानै जोङो बेबायदि माने थगायजानो नाङा बा बुलायजानो नाङा जों बयबो मिथिनो मोनखायो आरो सांग्रां जानाया मोजां नङाब्ला बर' आइजोफोरा आव-साव जायोब्ला जोङो जोबस्रांगोन बा आब्रुथि गैयै जागोनखौ जोङो मिथिनो मोनदों नाथाय नैबे बुथार जानायनि केसफोरा एसे आलादा आरोना थ' बेबायदि जाथायाथ' आरो गोबां जागासिनो दा माथो बुंबावनो आरोना बुथार जाबाय थायो गोबांथार दा मा बुंनो आरो बुंब्लाबो सिगांनिफ्रायनो बेबायदि जाथायफोरखौ गोबां बुंबोनाय नुबायना नाथाय बुङोब्लाबो समस्या माने समाधान जायाखै आरो दा जियानो हक जोङो बेबायदि भिडिअसफोरखौ गोसारबाय थानाय नुनो मोनदों दुखुनांथाव ना थ' गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन दा जोङो आव-साव जायोब्ला थारैनो जोबस्रांगोन मबाइलनि दिन फैदों होननानै जोङो जेरै मेरै ना हेलौ होनोब्लानो जानाय नङा आरो जोङो बुरखायजानो नाङा बा जोङो थगायजानो नाङा जितु दा जिनाहारि जाथाया बांगालजों जानाय बे जाथायावबो बेबायदिनो निस्सय बेबायदि थगायनानै बिसोरो बेबायदि प्रल'भन बायदिसिना ना गोबांथार बेनि गेजेरजों बेबायदि खामानिफोरखौहाय मावो गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोना एसे मतामतखौ कमेन्ट बक्सआव शेयार खालामनो हागोन थारैनो बर' आइजोफोराहाय बेबायदि आव-साव जायोब्ला माने आब्रुथि गैयै जागोन होननानै जोङो मिथिनो मोनदों गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय